खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै जोङो सानै बर' सुबुङा गुवाहाटियाव पुलिसजों हमजादों आरो दा पुलिसजों हमजानानै जोबथेसालियाव दैथायहरजाबाय। दा बेनि सायावनो माखासे सावरायगोन। सानै बर' सुबुं बिसोर सानैबो जुलि जाखानाय आरो बिसोर सानैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद ओनसोलनि। बिसोर सानै सुबुंखौ गुवाहाटियाव सोरबा लाबोदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बिसोर सानैखौ गान्जा फालांगिरि सन्देह खालामनानै पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन थांनाय मंगलबार खालि एरेस्ट खालामबाय। ओमफ्राय मैयाहाय जोबथेसालियाव हरबाय होननानै जों खौरां मोन्दों। दा बिथांमोननि न'खरजोंनो माखासे खोथा सावरायदों जोङो। बेखौ नोंथांमोना ससे खोनासंबानो जाबाय। ओरैबायदि आसरित नङा होमबा लोगोफोर, जोंनि बर' सुबुङा जेखे मेखेनो हमजागासिनो दङ, नाथाय बे जाथाया बेसेबां सैथो आरो बिसोरनिफ्राय गान्जा मोनदोंना मोनाखै बेखौ बिसोरनि न'खरनि मानसिफोरा खोन्थाहरसिगोन। फन रायलायदों आरो बे खौरांखौ माखासे बर' इउटुबारफोर जेरै बर'नि निउस होग्राफोरा होदोंमोन, बेबायदिनो होदोंमोन। नाथाय आंजों फन रायलायबाय। फन रायलायनायनि गेजेरजों गासिबो खोथाखौ जों मिथिनो मोनबाय। मा जादों मा जायाखै गासिबो खोथाखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। आं दा भिडिअखौ लगायनानै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। औ, जोंनिनो न'खरनि बिनानावनि हासबेन्ड जायो बियो। ओमफ्राय बै सासेया बियो जोंनि गामिनिनो एखेलगे माबा फेमिलियानो जायो आरोना। माने बिदिथ' जेबो बिसोरो बिदिथ' बिजनेस खालायामोन। ओमफ्राय दा बेलेगासो माने बिसोरखौ जोंनि खोनानाय मथेयाव अबा गुवाहाटियाव बेरायहैनो होननानै लाबोदों होननाय खोनादों आरोना। मोनसे गामियावनो थाखायोमोन नामा? औ, गामियावनो थाखायोमोन। माने माइसो हाबाय थादोंमोन ना बिसोरो। दायोथ' बुहुद न'आव खेथि खालामनायनि माबा सम दङना। ओंखायनो माने बे माइ हाबाय थानाय समाव सोरबा बुंदोंनो गुवाहाटिथिं अबा बेरायहैनो थांफानो हागोन नामा होननानै लेंदों होननाय खोनादों आरो। ओमफ्राय लेंनायावथ' जोंहाथ' बिदि खुनु गान्जानि बिदिथ' बेफारबो खालायखाया आरो रोंखाया। आरो खुनु दिन बिसोरथ' गुवाहाटियावबो फैफेरखायाखै माने जोंहा बिनानावनि हासबेन्डआ आरोना। खनसेबो गिदिंफैफेरखायाखै। ओमफ्राय जोङो उनाव खोनाबायदि माने बिसोरखौ सोरबा लाबोदों बिदिनो गान्जा माबा साप्लाय खालामनो बिदि होननानै बुंनाय खोनादों आरो हमखांनानैसो। ओमफ्राय खिन्थु बे फेक। मानो होनबा बिसोरो माने 600 ग्राम मालखौ माब्रै बिसोरो एथ' गोजाननिफ्राय गुवाहाटियाव लाबोनो देलाय। जुदि बिसोरो बुरजाबासोमोन ना बिसोरो रिजार्भ खालायना लाना फैनो हागौमोन। बिसोर बुस्थुआ दा। बिसोरखौ हमनायाव गान्जाखौ मोनखादों नामा? ओहो, मोनाखै। जेबो गैया बिसिनि आखायावहाय। बोरैथो हमखो होनबा बिसोरखौ माबोरै हमखो? दा बोरै हमखो जों बेखौबो मिथिया। जाय लाबोदों बेखौ जोङो खोनादों माने लाबोदों ना लाबोआखैमोन बेखौबो जों मिथिया। जुदि माब्रै बिसिनि आखायाव 600 ग्राम गान्जा मोनखो? 600 ग्रामखौथ' बिसोरो एथ' गोजानाव मानो लाबोनो दरखार गारि रिजार्भ खालामनानै। दा गारिबोथ' बिसिनि आखायाव गारिबो गैयामोन। बिदि आरो खोथाया दा गान्जाबो गैयामोन। हमजानाय सानैनाबो माबा दंखायो, बिसि दंखायोमोन हिनजाव? सानैनाबो हिनजाव दङ। हिनजाव दङ। ओमफ्राय नोंसोर बेखौ हमजानायखौ माला मिथिनाय? मैया मिथिनाय ना दहाय फुङावसो मिथिनाय? जोङो मंगलबार खालिनो बेलासियाव मिथिदों। मंगलबार माने मैया? दाखालिनो मिथिदों। ओमफ्राय बुंदोंमोन जे थानानिफ्राय मोनसे फन फैदोंमोन जाहैदों। जोंनो एसेखिनि फैसा हर, जोङो मानसिखौ डिसमिस खालामगोन, हगार हरगोन। ओमफ्राय दा 24 घन्टा डेट होदोंमोन। दाथ' जोंथ' एसेबांखिनि जोंनोथ' हथात जों फैसा नांगौ होनबाथाय जोंथ' दिरुननो हायाना। अबाव जों अकस्मात फैसा मोननो? एथ' न'आवहाय फैसासो आरो थाखा फैसा रावबो इनकाम खालामना होग्रा गैया। बिदि होननानैहाय जेनेबा जों दिनै सानसेखौ जेने थेने नेनानै गाबोन थांगोन होननानै बिसोरो एकाउन्टाव बिहरदोंमोन जाहैदों आरो पुलिसफ्रा। ओमफ्राय दा जोंनि न'निफ्राय हरनो हायाखै। ओमफ्राय दा जेनेबा सहैयाबाथ' आरो बिसोरखौथ' डाइरेक्ट जेलाव हरनायनिथ' माबा गैखायामोन ना। ओमफ्राय दा जोंथ' जेनेबा न'खरनियाथ' जों मैयासो 4ता 5तासोआव जोंनियाव गुवाहाटियाव सफैदों। सफैनानै बिसोरखौ खोनादों जे गुवाहाटियावहाय कर्टआव लांबाय हाजिर खालायनो, ओमफ्राय लाबोफिनगोन होननायसो खोनादोंमोन। ओमफ्राय बाहेर बिसोरखौ माने डाइरेक्ट जेलाव हरदों बिदि होननानै बुंबाय आरोना। अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंखो मा माखो। दा बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो दा जोबथेसालियाव लांखानाय जाबाय। दा न'नि मानसिफोरा बनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। बा उकिल हमबाय आरो बायदिसिना केस गेलेगोन। दा केस गेलेनायाव सोर देरहायो सोर मायो बेखौ दा इयुनासो मिथिगौ। दा बेखौथ' जों बुंनो हाला। दा आसा खालामो जोङो बिथाङा थाबैनो गथों होननानै, उदां जाथों होननानै। आं बेखौनो बुंबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।